बिदि नङा इसा, खोनासंलाय आंनि खोथाखौ। इसा, मानो खोनासङासै नों? हारे, खोथाया मा जाखो? सोरांस्रि मोनाथ' बिनि न'आवसो थांदोंमोन ना? आं बुजिनानैनो मोनला, मा जाखो? आं थांनानै सोंहैनो र', रायलायहैनि, मा जाखो? खोन्थागोन नाबा खोन्थाया आंनोबा? थेवबो आंनि गोसोआ मानियासै, आं सोंहैथारनोसै। मानो एथ'ग्राब खाफालसोनि हिनजाव आं? जानांगौ दिनै आंजों समान बे बुहुमाव रावबो दुखु जायाखै। हे गोसाई, दिनै आं जेरैथिंबो लामा गोथे जानाय सासे मानसि। दालाय आं मा थांखि लानांगौ? मोजांसो साननांगौ जाखोना गाज्रिथिंसो साननांगौ जाखो? बुजायदों गोबाङानो आंखौ, मोजांखौनो बुजायदों, थेवबो आंनि गोसोआ थैनायनि लामाखौसो लानांगौ जाखोना थांनायनि लामाखौसो सायख'नांगौ जाखो? हे गोसाई, आंहा जेबो राहा गैला। आं मा खालामब्ला गोजोननायखौ मोनफिनबावगोन? बबे लामाखौ सायख'नांगौ? नों आंनो लामा दिन्थिनानै हरदो गोसाई, लामा दिन्थिनानै हरदो। सानाखैमोन आं, सानाखैमोन आं। दिनै नों आंखौ बेबायदि खालामगोन होननानै आं सानाखैमोन। नों दिनै आंखौ बेबायदि खालामनानै माबोरै हारसिं थानानै दङ? नों आंखौ मिस खालामदोंना खालामाखै? आंनि अनगा नों माबोरै थांनानै थादों रोन? आंनि अनगा नों माबोरै थांनानै थादों? आं हायाखै रोन, आं हायाखै। आंनि बिखाया थेर बेथेर गावदों। आं गाबदों रोन, आं गाबदों। नों आंनि गाबनायखौ खोनादों ना? इसा, नों मानो गाबदों? मानो फैबावखो नों मादै? आंथ' नोंखौ बुंदोंमोन ना आंखौ हारसिं थानो हो होननानै। मा दिनै रोना आंनि जिउखौ जाबाय। नोंसोर न'खरनि मानसिफ्राबो आंखौ दसे समबो आलो गोजोनै सान्थियै हारसिंबो गाबनो होला नामा? नोंसोरो आंखौ मानो हारसिंबो गाबनो होला? आं गाबनो लुबैदों। दिनै होख्राव रिन्दाव रिंसि आं गाबनो लुबैदों। मादै नों ओंखारलां। बे मा बुंनाय जाखो इसा? मादै, आं बायदि खाफालनि खावरि हिनजाव आरो बे बुहुमाव रावबो गैला दांनो। इसोरा आंखौ दिनै मानो एथ'ग्राब खस्थ' होखो मादै? मा आं एथ'ग्राब गाज्रि नामा मादै? हाबाब इसा, नों आंनियाव दिनै मा सोंनाय सोंखो? नोंनि सोंनायनि फिननाय आंनियाव गैया। बिनि फिननाया खालि गसाइनियावल'सो दङ। आरो आं सानो गसाइया बे बुहुमाव जोनोम लानाय गासैखौबो समायना मोजां सोरजिदों। जों बेखौ दुसिनानै लायोब्ला जों गावखौ दुसिना लानाय जायाखै, सोरजिगिरि गसाइखौ दुसिनायसो जादों। बेफोरखौ दोनथ'दो मादै। देलाय बुंलाय, दैजि बिनानावा माब्रै दङ? दैजिया गावनि आबैनि न'आव दङ आरो बियो जोबोद खुसियैनो दङ होजों। मादै, दैजि बिनानावा मिनि खुसि थाथों। आं बायदि बियो दाजाथोंसै। आं जेरैबायदि खस्थ' मोनबाय, आंनि दैजि बिनानावा बेबायदि दाजाथोंसै। गैया, आंनि फिसाजो दैजिया बेफोरबायदि जानो मोना। बिनि आबैयानो बेखौ जिबायदि सासन खालामनानै दोनदों। मोजां, जोबोद मोजांनि खोथा। मादै, दा नों ओंखारलांदो। मा जाखो आयं? मानो गाबखो नोंलाय? आयं, एसाखौ गोसोखांदोंलां।
आंलाय दा मा बुंबावनांगौ जाखो आयौ मावा नङा जोंबो दायफोरखौ मावना लाबाय नालाय आरो नोंनोथ' बुंदोंमोन दा इसाया मास मोनसेनि उनाव गावनो फैफिनगोन हा नों मास मोनसेखौबो नेनो हाला गावनो मोनथिखानानै बुंखानानैबो सानसेखौनो हायाखै आं थानो मास मोनसेनि खोथा बेथ' बेसेबांबा गोलावनि बाथ्रा आयौ आं सानदों नों फैनायनिफ्रायसो बेबायदि जाबाय नामा नों फैयै सिगाङावथ' आं आरो इसा सानैजों जोबोद अनलायनानैनो दङमोन सानैजोंल' नङा इसानि न'खरनि गासैबो मानसिफोरजोंनो आंबो अनलायनानै दङमोन बिसोरबो अनदोंमोन आंखौ गासैबो थिगानोमोनथ' आयौ नों फैनायनिफ्रायसो बिदि जाबायलै बे मानसियालाय लास्टाव आंखौसो दायहोगोन नामाब्रा हिनजाव लांजानायनि दिखाराव गासैखौबो उनाव आंखौ फासायबानो जाबायलै बियो बिनि बुंनाय लाइनाथ' बोरैबासो जादों आं बेयाव थाजानाय नंला आं दिनैनो बेनिफ्राय दोरोनांसिगोन बायदि मोनबाय आं बिजों थाबाय थानाय माने महा जारला जानाय माथो आंनियावसो खोथाया ज' जाफैजोब्बाय मा सानखोलै आयौ मा सानखो आयौ नोंलाय दिनै बुंनो होननानैसो बुंखो ना खुगानिफ्राय थांफ्लांखो नों दिनै गावनि बिमायंखौ बोरै बिदि बुंनो हाखो बिदिब्लाथ' नों नोंनि नोजोराव आंखौसो गाज्रि नुबाय जानोलै आयं नों फैनायनि उनावसो बिदि जादों बायदि मोनदों आं गोरोन्थि जाबायलै आयं आं नोंखौ बायदि बुंफ्लांबाय जेबो नंला दे आयं नों ओंखामखौ खुरना जादोलै आं जानो गोसो गैला आं मानोबा इसाखौसो गोसोखांबाय दे आयं नों जाब्लानो जाबाय आं जानो गोसो जायासैलै नों खुरनानै मा नांगौ मा नाङा बेसे जायो नों जाब्लानो जाबाय आं जाथ'ला दे जादो दे आयं बे जिबायदि खोथा बुंबाय आंनियावसो फैजोबखाबायलै दाया जानाय नंलालै ओंखाम सोखाम जालां बे सानसावनो सान आंबो थांनोसैलै न'आव बिफा फिसाजोखौथ' फरायहोफिननो थाखाय थांखि लाफिनबाय दा फिसाजोखौ फरायहोफिननो थाखाय नोंलाय हागोन ना हाया मा होननानै फरायहोफिनबावनो थाखासो ओरैनो गारनाय जागोन बायदि मोनदों आं जों फरायहोफिनब्लाबो बिनि दिमागा जाखाला मानो होनोब्ला बियो गोसो होनानै फरायफिननो हाखानाय नंला बिदिब्ला फिसाजोआ मा जाम्बि जानानै थानांगौ बिफा माबायदि साननाय नोंनि फिसाजोआ दे एथ'ग्राब दुखुआव गोग्लैनानै दङ बियो फरायनानै माबा मोनसे साख्रि मावथारनांगौ बेबोथ' खोथा नङाना बे दुखुनि समाव जानांगौ फरायनानै बिनि माखासे बेखार ब्रेनाव सानबाय थानाय भाइरास खोथाफोरा गोमोरलांनोबोथ' हानाय बेनि थाखायबोथ' जोङो सानदों नोंनिया मा फरायहोदों होननानै साख्रि मोनथारनांगौ बेथ' खोथा नङाना आबि फिसाखौ बेबायदि गारनानै दोननो हानाय नङा आबि फिसाखौ जोङो जेरैखि जायाब्लाबो मोजां खालामनो नांथारगोन जोङो बेबायदि बेखौ न' सिङाव सानफ्रोमबो थायै सोगाबाय थायोब्ला बियो सानसे हयथ' फाग्लिबो जालांनो हागौ औ बिफा दा आबै फिसाखौ बबेयाव दोनहैनाया मोजां जागोन बेखौथ' जोङो रुम भाराफोरावबो दोननो हानाय नङा रुम भारा दोनोब्लाबो रोना बेखौ नागिरना लायफिननो हागौ जिबायदि सैता मानसि बियो दोना रुम भारा दोनोब्लालाय मा लाब न'आव दोननायानो मोजां न'आव थानाय रुमाव थानाय एखे नङा होमबा आं बेखौ रुम भारा दोना ओरैबायदि हस्टेलाव दोनगोन आं बेखौ ओरैबायदि हस्टेलाव दोनगोन जि हस्टेलाव दसे समबो आराम खालामनो होनब्लाबो मोना खालि फरायनाय खालि बिजि बेबायदि हस्टेलाव दोनगोन बेबायदि हस्टेलाव थायोब्लासो बियो बिजि माइनाव थायोब्लासो बियो रोननि खोथा साननाय नङा औ आफा बेबायदि हस्टेलखौनो नागिर दाथ' आंबो साख्रि मावखायो आंनि बेथनाबोथ' थोहैखागोन आफा नों बेबायदि हस्टेलखौनो नागिरदो गोख्रै नागिरदो बे साननैसोनि गेजेरावनो दोनहैनो हानाय बायदि आइमोना माबा गोनां खोथा रायलायगासिनो नामा औ माथोमोन आयै आं न'आव थांनो साननैसोनि उनावनो फैफिनगोन आं दैजि फिसाखौ जोबोद गोसोखांदों आं बेखौ लोगो हमनानै फैनो जागोन दे आइ मोजाङै थां आरो मोजाङैनो फैफिन जागोन दे थांदो थेंक इउ आफा ओइ बिफा मानो थांदो होननानै बुंखो नोंलाय आं सानदों थांनोसो होआ होननानै फिसाजोखौ नायहैनो होनना बुंनायावलाय बोरैथो बादा होनो थांथोंसै जेरावबो आसर नोङो आंनि माखासे खामानिखौ नों साना हुआ मानो मावनानै होयो आं सानदों मा बेखौ थांनो होआ होननानै दाखालि बावैसो फिसाजोआ न'निफ्राय थांदों होमब्लालाय माखौथो नायनो थांबावखो बेलाय एथ'ग्राब फिसाजोखौ गारना थानो हायाब्लालाय मानोथो दोनहैदों न'आवलाय बेयाव थाब्लालाय माथो जायोमोन बिमा थांनो होदो माथो जाखोनो माथो जाखो माने
न' एथ'ग्राब गिदिर मोनसे सिन्था जानानै दङ। जोंफोरो बबेथिं मा खालामब्ला मोजां जागोन, बबेयाव दोनहैब्ला मोजां जागोन, जोंफोरो साननानै थट मोनाखै, सिन्था खालामनानै थट मोनाखै। बे बेरायहैनो, बेबोथ' न'खरनि सासे मेम्बार, सुखु दुखुआव गासैबो हेफाजाब लाफानो। जों सिन्थायाव गोग्लैनानै दङ, बे नायै बेदरै आलासि जाहैनो बोरै जाथावगौ बे? जाबाय दे बिमा, थांनायखौ थांनो होदो, सान्थियै थांथोंसै बियो। आरो न'खरनि माखासे खोथाफोरखौ जोंनोथ' रायलायखाबाय दा, मा खालामनाया सुबिदा जागोन, बहा हरनाया मोजां जागोन, जों रायलायनायानो थोबाय। दा नोंसोरो गाव गावनि खामानियाव थांनानै गाव गावनि खामानिखौ मावहैदो, थां। आरो सोरांस्रि बिहामजो फिसाजोखौ हारसिं दादोन। बोरैबा बिनि मेलेमा खामानि होआब्ला सुइसाइडबो जाना थानो हानाय। आं बुंदों फिसाजोखौ मोजाङै ध्यान हो, नोजोर हो। थां, बेयाव जिरायबाय थानो नांला। उनाव जि जायो जासिगोन, फिसाजोजों थाहैथां।